दखाननि नामा जोंना धृतिका दखना स्टोर आरो बेवहाय जोङो एफएनएफनि दं लफाइनि दं बिबारनि दङ आरो बसुमतारी ब्रेन्डनिबो दङ मोजां मोजां कालेक्सन दं आरो अन्नानै बयबो रायजो राजाफोरा लांफैनो हागोन मोजां मोजां बासिनानै लांफैदो लोगोसे दखना आर'नाइ बायदि बेफोरजों लोगोसे बायदि बायदि मोनफानो हायो नामा मोनो आर'नाइ दङ ब्लाउस दं गामसा दं जोमबायग्रा साद्रिफोरबो दङ गासिबखौबो मोननो हागोन आरो माबायदि रेटनि मोननो हागोन प्राइसफोरखौथ' जोङो खोन्थानो हाला जायखिजाया लांफैयोब्लासो माबा दामफोरखौ माने जिफोरखौ नायनानै माबायदि दामनि बेखौ जोङो खोन्थानो हागोन आरो बायगिरिफोरखौ माबायदि खावलायनो लुबैयो ओरै आप टु दादगारिनिफ्राय लानानै खोला माबानिफ्राय काजलगावनिफ्राय लानानै फैनानै माबायदि लांफैजानो लुबैयो ओमफ्राय बिदिनो लांफैयोब्ला अनलाइनबो हरगोन आरो जोङो अनलाइनबो अर्डार खालामनो हागोन लकेसना माबायदि लकेसना जोंना ओरै थुक्राझारनिफ्राय फैबा ओरै डाइरेक्ट फैनानै आवजार मोनगोन आवजार मोननानै बे मोनसे बिल्डिं दं आरोना बिल्डिं दङ बे बिल्डिंनि गाहायावनो जोंनि दखाना धृतिका दखना स्टोर जागोन दखाननि नामा बेयाव गोजौआव पस्टार दंखायो बेयाव नायबानो नुगोन आरो